दा आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोंहा आइ बाबानि जि स्ट्रागल जोंखौ जि फोरोंनायाव जि खस्थ' मोन्दों बे खस्थ'नि फिथाइया दिनै मोनफुंनो हाबाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि आइ बाबाया जोंखौ बिराद खस्थ' खालामदों जोंखौ फोरोंनायाव जोंहा मानो होननानै बुङोबा जोङो फिसा साबा फिसा साबा फोरोंनाया मामुलि नङा फोरोंनाया जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोननि जि खस्थ' बे खस्थ'नि फिथाइया दिनै थायबाय जोङो बिराद सिन्था जाबाय थायोमोन सिगाङाव दुखु जाबाय थायोमोन जे बाबामोनहा जि आइमोनहा जि खस्थ' खालामदों बे खस्थ'आ जोङो बे फिथाइखौ होनो हागोन ना हाया बिथांमोननि जे गावसिनि थैखौ गोलोमदै खालामनाया जे ओरैनो दैयाव थांगारगोन नामा बेखौ जोङो माने बिराद सिन्था जाबाय थायोमोन दुखु जाबाय थायोमोन नाथाय जे बिथांमोननि जोंखौ जि फोरोंनायाव जि खस्थ' गावसिनि थैखौ जि गोलोमदै खालामनानै जोंखौ फोरोंबाय बिथांमोननि दा फोरोंनाया माने मोगथां महर मोनबाय फिथाइ थायनो हाबाय दा बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेनि थाखाय आङो बिटिआर सरकार चिफ सार प्रमदखौबो जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों एक्सुवेलि जोंनि न'खरावल' नङा गासिबो जायफोरा एपइन्टमेन्ट मोननो हादों दा बिथांमोननि न'खरावबो बिराद गोजोननाय मोन्दों दा जोङो एक्सुवेलि जोंहा 18आव एपइन्टमेन्ट लेटार होदोंमोन बे उदालगुरि कलेजाव आं जेला एपइन्टमेन्ट लायदोंमोन दा बेबायदि नाङाखै जे एपइन्टमेन्ट लायदों माने मोनसे गेट टुगेदार प्रग्रामाव थांनाय बायदिसो मोन्दों मानो होननानै बुङोबा गासैबो जुनियर सेनियर लोगोफोरजों ज' लोगो मोनहैदों बिसोरनि जे मोनसे साक्सेसनि हेपि फेसखौ नुनानै गासैबो जों जे स्ट्रागल खालामनानै खेबसेनो साक्सेस जानाय सोरनिबा न'खराव बिदा बिनानाव सोरनिबा न'खराव बिसि फिसाय हासबेन्ड वाइफ खेबसेनो ज' मोनदों माने ओरैबायदि खुसि बे मोनसे बिराद मोजां मोन्दों आरो बेखौहाय बिनि थाखाय आं बे बिटिआर सरकार प्रमद सार चिफनिसिम आंनि गोसोनिफ्राय माने भेरि भेरि थेंक इउ माच दा बिथां सारनि दैदेननायावनो जोंहा जों फ्राय माने बुंनांगोन आरो लाइमोनफोरा माने दिनै आनएमप्लयडनिफ्राय एमप्लयड जानो हाबाय बिनि थाखाय आंनि गोसोनिफ्राय आङो थेंक इउ साबायखर जासिहरबाय जोंहा प्रमद सार बिथांनिसिम आरो लोगोसे जोंनि आइ बाबा जि बिथांमोनहा जोंखौ जे फोरोंनायावहाय जि स्ट्रागल खालामदों एक्सुवेलि जोंनिफ्राय ना जों जि स्ट्रागल खालामदों जोंनि आइ बाबायासो माने जोंनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामदों बिनि नङा बिदि रां खरसा एक्सुवेलि बे मोनसे बयनिबो नेगेटिभ थिंकिं बयबो बे कुइसनखौल' सोङो दाख्लै डिरेक्टर सारनावबो सोंदों बे कुइसनखौ मोनसे साख्रि मोनबाय होनबाथाय माने बयनावबो गोसोआव फैयो मोनसे फैसा होनानै मोनदों बे मोनसे बयनिबो नेगेटिभ थिंकिं एक्सुवेलि बेबायदि नङा जों माने मानो बिदि फैसा होनो ना जोंथ' बयबो मोनदों बयबो गावबा गाव स्ट्रागल खालामनानै मोनदों फरायनानै मोनदों गावनि नाजानायाव जों मोनदों बिदि नङा फैसानि खोथा जेबो बेयाव गैया बयबो गासिबो मेरिट लिस्टजोंनो मोनदों एखे गोसोखौनो माने गोजौआव थानाय बायदि मोनना लादों आरो सानना लादों मानो होनोबा जों बहुद खस्थ'बो खालामदों फिसाफोरखौ मोजां फरायनानै गावसोरनि नाजानायाव दा बिसोरनि फिथाइया दिनै मोजां जाबाय थाखा फैसानि कोनो माबा गैया फरायनायावल' खस्थ' साबा गोजो एसे खस्थ'बाबो जेबो नङा बेखौ आं जेबो सानाखै खारन आंहा साख्रि दंमोन बे साख्रिजोंनो आं खुनुरखम खालामलांदों दा आङो साबायखर बावनो सानो जोंनि जिथुनाखि बिटिसि एबा बिटिआर गभर्नमेन्टनि जाय चिफ सार प्रमद बर' बिथाङा जा माने मा होनो जिटि जेरावनाखि हाइ स्कुलाव बा हायार सेकेन्डारियाव खालि पस्ट जाना दं बेफोरखौ एसेबाबो लांदां जायगाखौ फुरा खालामनो थाखाय आं जोबोद मोजां मोनदों आरो पि बर' अर्थात प्रमद बर' सारनिसिम आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर अननाय आं जासिहरबाय इयुनाव आरो बेबायदि जेराव खालि दङ बेखौ जाहाथे आरो बेबायदि फिलआप खालामनायनि राहाखौ जोंहा प्रमद बर' सारा आरो लाबावो बिनि थाखाय आङो आसा खालामबाय आंनि फिसाजोआ MA BEd साथामबो आरो दुइसिना नै दाख्लै MA लाबावदों रिजाल्ट ओंखारथ'वाखै